बड'फानो बर'नि बिफा जारिमिनारि बर'नि आंगो बरागारि गामियाव जोनोम मोननाय जार बर' बिमानि गोरबोनिफ्राय हारायै मेलेमै आरो गोसोयै नों दि असे बर' फिसा बड'फानो बर'नि बिफा निखावरि नखराव जोनोम मोननानैबो जौगासार सोलोंथाइ लानो हादोंमोननो हायोमोन सोरजिनो गावनिल' गंसे गोजोन देरा नाथाय गोग्लैसोना थानाय हारिफोरखौ बोखांनो नों नोंनि रोंगौथिनि गेजेरजों दिन्थिलांबाय माबोरै जुजिनानै थांना थानांगौ हारिया बुमा बड'फानो बर'नि बिफा दान्दिसे आज्रोम जिरायनाय गैयै खबसे ओंखाम जानो सम गैयै नों बारहुंखा बायदि फैनानै मावनानै दिन्थिलांबाय फोरोंलांबाय इयुन जोलैनो बड'लेण्ड सोरजिनो बर' हारिनो दिनै नङाब्ला सिनायथि गोमाबायमोन हारिया गोदो उन्दुहाबना थाबायमोन आन्दायना बड'फानो बर'नि बिफा जांख्रिखांनायनि लामा गेजेराव अबथिरा नोंनि जिउ गोमानाया जोंनि गोरबोआव जोबनो रोङै दुखु गालांबाय थालांबाय नोंनि मुङा अलंबार जानानै दान्दिसे साया माया मोदाय महरै होलांबाय नों जोंनि गोसो गोरबोआव गोबां थुलुंगा बड'फानो बर'नि
जात बर' बिमानि गोरबोनिफ्राय हारायै मेलेमै आरो गोसोयै गोजोनथाव खौरां माइ सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालिया लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि र'डजों थांग्रा वार्ड नं 4आव माइ सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव डे केयार, नार्सारि, LKG, UKGनि थाखाय मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे माइ सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय गोबां सुबिदाफोरबो दं। अब्ला नोंथाङा माखौथो नायबाय थाखो? नैबे माइ सथा स्कुलाव नोंथाङा नोंथांनि उन्दै गथ'साफोरखौ मुं थिसननो थाखाय साखाफारा जादो। माइ सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव नोंथाङा थोंजोङै खौरां लानो थाखाय 8099887781 नङाब्ला 9531281982 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।